रादाब बुथुमगिरि फंबायमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय, खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबाय। दायो बेयाव मेला खुंनायनि, बैसागु फोरबो खुंनायनि मेन थांखिया मा? दिनैनि बे बैसागु मेला खुंनायनि गुबै थांखियानो जाहैबाय, जोङो सिगां समाव जेनेबा जोंनि बैसागु फोरबो रंजानाया आलादा रोखोमनिमोन। सिगाङाव जोङो जाला लोंलाजों दिन थाङोमोन। दा बैफोर आलादा जुदा जाला लोंला जानायखौ जेनेबा जमा खालामनो थाखाय बा मोनसे थांखियाव सहैनो थाखाय जोङो दिनैनि बे रंजालि बैसागु मेलाखौ लानाय जादों। मानो होनोब्ला जोङो बिदि लोंला जालाखौ जुदि जोङो लाइमोनफोरनि सिगाङाव सानफ्रामबो दिन्थिबाय थायोब्ला इयुना मोजांनि लामायाव थाङा। जों बैखौ लानानै जेन लाइमोनफोरा मोजां लामाजों दावगालांनो हागोन, बैखौ मिजिं लानानै जोङो नैबे दिनैनि बे रंजालि बैसागु मेलाखौ लानाय जादों। दायो बर'फ्रा माखासे गाननाय आरो गावनि हारिमु आरो गावनि माखासे समाज नेमखान्थिफोरखौ बावलांनो हमबाय, बेनि सायाव लाइमोनफोरखौ मा मेसेज होनो सानो? दा बेखौ जोङो गोबां दुखु गोनां होननानै सानना लानांगोन, जेन गावनो जुदि बर' हारि एबा बर' हारिनि फिसा जानानै गावनि गाननाय जोमनायखौ जुदि बावगारलाङोबा बेयो खोब दुखुनांथाव। मानो होनोब्ला जोंहा गाननाय जोमनायजोंसो जोङो जोंनि बर' हारिनि सिनायथिखौ जों होलांनो हायो। बेखायनो जेन गावनि गाननाय जोमनाय एबा बर'नि आसार खान्थिखौ जेन रावबो खोमानो नाजानाङा एबा बयबो गावनि हारिमुखौ एबा गाननाय जोमनायखौ जेन फोथांनानै लाखिबाय थायो, आङो बेखौनो खावलायहरनाय थाबाय। मानगोनां दा जोंहा आर'नाइ रादाब आरो बड'सा खौरां आरो लोगोसे जिथु जेनेबा दिनैनि रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम जोंनि बे बैसागु फोरबोआव नुजाफैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। दा जोंहा दिनैनि 15थि बैसागु मेला फोरबोआव जों हाबाफारिखौ मिथिंगाजों गोरोबनाय गिबियावनो लादों जोङो बिफां फुलि गायनाय, आरो बेजों लोगोसेनो जों लादों थुनलाइयारि बादायनाय माखासे हाबाफारि लादों, आरो बिनिनो आयदायाव जोंहा बैसागु मेलाजों जिहेथु मोसानाय, जावजा मोसानाय, हानजा मोसानाय आरो लोगोसे मेथाइ खननाय, खाम दामनाय बादायलायनाय, जों बेफोरबायदि हाबाफारिखौ लानाय जादों। आरो दा बे थांखिखौ लानानै जों माने लाइमोनफोरखौ फोजाखांनो होननानै बे मेलाखौ जों लानाय जादों। बेयाव गाहाय आलासि महरै सोरखौ? दा बेवहाय जों गाहाय आलासि महरै जोङो गामिनिनो गाहाय आफादगिरि, गागि आफादनि आफादगिरिखौ जों गाहाय आलासि हिसाबै जोङो हांख्रायनाय जादों। बैसागु बिदाय मेलाखौ बोसोरबेसे जाखो आरो बेसेबां समसिम खुंगोन सानो? जोङो दिनै बेवहाय सनाजुलि गामियावहाय रंजालि बैसागु फोरबो फालिदों, आरो बे फालिनाया दिनैसिम खुंगा 15थि एबा थामहिनबा 15 बोसोर जाबाय। दा जोंनि बे बैसागु रंजाथाइ फोरबो फालिनायखौ जोङो फालिबोदों, फालिगासिनो दङ, आरो इयुनावबो जों फालिलांबाय थागोन। जोङो बे रंजालि बैसागु फोरबो फालिनानै जोङो खोब जौगानायखौ मोन्दों। जौगानाया जों ओरैबायदियाव मोन्दों, जोंनि सोलोंथाइनि बिथिङाव, जोंनि हारिमुनि बिथिङाव, जोंनि समाज सुस्रांनाय बिथिङाव। दा जोङो बे बैसागु मेला फोरबो खुंनायनि गेजेरजों जोङो बेखौनो मेसेज होबोबाय थादों, आरो दिनैबो जोंनि थांखिया बेनो जे मेसेजआ बेनो जे बयबो गावनि समाजखौ फोसाबनायाव, सुस्रांनायाव बयबो जेन बाहागो लायो, बयबो सोलोंथाइयाव दावगानो हायो, बयबो हारिमुखौ फोथांनानै लाखिनो हायो, बयबो जेन जों खौसेयै थांना थानो हायो अनलायनायनि गेजेरजों, आरो बयबो जोंनि बे समाजा जेन गोरों गोरा समाज जानो हायो।